दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां थिलि आरो बिथांनि गोथै देहाखौ जेराव फबदोंमोन थुलुंगाफुरियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैनानै बिथांनो बिबार बावगोन आरो बड'फानो मान बावगोन लोगोसेयैनो बे थुलुंगाफुरिखौ जौगाहोनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ वेलफेयार बड'लेण्ड डिपार्टमेन्टनो 5 कोटी थाखा होदों आं जाय डिपार्टमेन्टखौ दा नायो दा जोङो वेलफेयार बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि 5 कोटी थाखा आरो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय 2 कोटी एडिशनेल होदेरनानै 7 कोटी थाखानि बे थुलुंगाफुरिखौ जौगाहोनायनि जों खामानि मावनो आखायाव लादों बेनि उनाव बरागारि गामियाव थांगोन बड'फानि न'खरजों रायलायहैगोन आरो बिथांमोननि जेंना जेंगोनाखौ दिनै मिथिनो नाजागोन दा आसामनि जे इतिहास बा जारिमिनाव खुनु माने चिफ मिनिस्टारा बे थुलुंगाफुरियाव फैफेराखैमोन दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो प्रथम बेनि जौगानायनि थाखाय निस्सय बिथाङा बेखौ नायनानै जोंनो माबा मोनसे मोजां खौरांनो होलांगोन लोगोसे दिनै आसामनि जे केबिनेट मिटिं खालि दिसपुरावल' जानानै गैया जिल्ला केबिनेट मिटिं खुंनाय मोनसे प्रसेसा अलरेडि आरम्भ जाबाय गोबां जिल्लायाव गुबुन जिल्लायावबो बे केबिनेट मिटिंखौ खुंनाय जाबाय क'क्राझारावबो दिनै प्रथमबारनि थाखाय स्वाधीनतानि 75 बोसोरनि उनावहाय प्रथमबार आसामनि केबिनेट मिटिङा बाहाय जादों थ' निस्सय बिटिसि ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिथाङा गिबि मन्थ्रिया जोंनो माबा नङा माबा होलांगोन जों आसा लानो हायो आरो केबिनेटनि गेजेरजों आसामनि इम्पर्टेन्ट माने माखासे जेंनाफोरनि सायाव मोनसे डिसिसन जागोन आं जों बेखौ आसा खालामो जिहेतु केबिनेटनि एजेन्डाया बेबायदि केबिनेट जानायनि आगोल बुंजानाय बाथ्रा नङा बे हिसाबै केबिनेटनि उनावहायसो जों बे एजेन्डाखौ बुंनो हायो आरो अफिसियेल स्पक्समेन थायो बिथांमोनाल' बिदि केबिनेटनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो हायो खिन्थु जोङो बिटिआरबासि रायजोफ्रा आरो बर' रायजो राजाफ्रा बर' माहारिजों लोब्बा थानाय माखासे जेंनाफोर बेनि बेलायाव दिनै मोनसे गुरुत्वपूर्ण फोसावनाय जालांगोन होननानै आं सानो শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ